भारत सरकारजों दैथायहरनाय एबि माथुरा जोंखौ बुंदों एनडिएफबि जों बावैसोनि उनावनो भारत सरकारा सुक्ति खालामसिगोन नोंथांमोनखौ जेब्ला सुक्ति खालामनो दिल्लीयाव लिंहरगोन फैबानो जाबायना जोंखौ बुंनानै गालांदोंमोन आरो जोङो नेगासिनो दङमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बेखिनि समायावनो गुबुन गुबुन सोमावसारगिरि आफादफोरा गावसोरखौ थालांजानो गिबाय दिनैनि तारिखाव नाम खारिनो गोसो गैयाब्लाबो बुंनो गोनां जायो दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा एबसुआ गावसोरखौ थालांजानो गिबाय जुदि बर' हारिनि जानानै एनडिएफबिजोंसो जुदि सुक्ति खालामसिगोनबा भारत सरकारा एबसुआ थालांसिगोन बिथांमोननि खर'आव साननो हमबाय आरो बिथांमोना आसाम सरकारनि दैदेनगिरिफोरजों थांनानै सावरायहैबाय जे एनडिएफबिजों जे सुक्ति खालामनो नागिरदों बे सुक्तियाव एबसुखौबो लाफानांगौ होननानै आसाम सरकारनि दैदेनगिरिफोरनि आथिं हमहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा अब्लाना आसाम सरकारा बुंबाय जों नोंथांमोनखौबो सुक्तिकारिनि लामासिम लानानै थांगोन नाथाय एनडिएफबिआ जिखौ बिदों बिनि गाहायाव गंलायनानै होनांगोन एनडिएफबिनि एजेन्डानि गाहायाव गंलायनानै होनांगोन अब्लानिया नोंथांमोनखौबो सुक्तिकारि जानायनि जोङो मोन्थाय होगोन होननानै आसाम सरकारा एबसुजों साइलेन्ट एग्रिमेन्ट खालामबाय आरो आसाम सरकारा भारत सरकारखौ नारसिनबाय एनडिएफबिजों जे सुक्ति खालामनो नागिरदों बेयाव एबसुखौबो लाफानांगौ होननानै आसाम सरकारा भारत सरकारखौ नारसिनबाय अब्लानियासो दुलाराय बर' फरायसा आफादा सुक्तिकारिनि लामायाव फैदों जों एनडिएफबि प्रग्रेसिभआ 15 बोसोर भारत सरकारजों सावरायबोदों बिथांमोना मिन्थिखागौ सानसे बेलासे जुदि सुक्ति जायोब्ला सुक्तिकारि जागोन बेखौ मिन्थिगौ रन्जन दैमारिया 7 बोसोर भारत सरकारजों सावरायबोदों आरो बिथाङा मिन्थिगौ सानसे बेलासे जुदि सुक्ति जायोब्ला बिथाङा सुक्तिकारि जागोन बेखौ मिन्थिगौ नाथाय एबसुआ सुक्तिकारि जानायनि खुनु मोनसे लामायाव गैयामोन भारत सरकारा सावरायदों होनना बुङोब्ला जों एनडिएफबिजों सावरायदोंमोन एबसुजों सावरायाखैमोन नाथाय जेब्ला आसाम सरकारा नारसिनबाय भारत सरकारा बिथांमोनखौबो सावरायनो लिंहरबाय दुखुनांथाव बाथ्रा जों एनडिएफबिआ जि गोसोखां बिलाइखौ लानानै एकर्ड खालामनो नागिरदोंमोन बे गोसोखां बिलाइखौ एबसुआ हाइजेक खालामबाय थामहिनबा प्रमद बर'आ हाइजेक खालामबाय आरो बे बिटिआरनि दफाफोरखौ सानैसो आइबिनि मानसिफोरखौ लानानै प्रमद बर'आ लिरबाय जेब्ला बिथांमोनखौ सावरायनो लिंहरबाय खनसे सावरायनायावनो बिथांमोना गंलायग्रोनानै होबाय सारेन्डार खालामनानै होबाय जाय व्यक्तिया बुङोमोन आलादा रायजो बर'लेण्ड मोनागौ मानि सोमावसारबाय थागोन बेबायदि व्यक्तिया स्टेन्ड होआखैसै सारेन्डार खालामनानै होबाय जुदि सारेन्डार खालामनांगौब्ला जों एनडिएफबिआसो सारेन्डार खालामनांगौमोन मानोना जोंहा प्रब्लेमफोर दङ दिनैसिमबो जोंनि फाउन्डार चेयारमेना जोबथेसालियाव जोबजानानै दङ बिथांजों लोगोसे 100 जननिबो बांसिन सेंग्राफ्रा दिनै एनआईए केस लांनानै जोबथेसालियाव जोबजानानै दङ।